মই অভিনন্দন জনাইছো ডেমোক্ৰেটিক কান্ট্রিত গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব পাৰ্টি ভাঙিব এটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে আশা ৰাখিছো যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ চিন্তা কৰি পেলাই তেখেত সকলে কাম কৰিব মই হেতু আশা ৰাখিছো बोडोलेण्ड सोरजिग्रा मोनफ्रोमबो आफाद बा दोलो बिग्रायारि हानजा बिथांमोना गाबागाव मोनफा मोनफा राजखान्थि दोलो दंसै नङा होमबा नोंथांमोन दा साननानै नायोब्ला बेयो मोनसे दावहा जोंनि बर'नि गेजेरावनो बे दावहाया जासिगोन हेलो रायजो राजा नोंथांमोनखौहाय फिन खेबसे बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोन भिडिअखौ लाबोनो हायैनि जाहोनानो जाहैबाय जे आंना गाराङा थसेब जादोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय जे आं बे भिडिअखौ लाबोदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय थाम्बनेलाव नायनानै दा बे भिडिअखौ आं सिगाङावनो लाबोनो सानदोंमोन नोंथांमोन बाट जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव मा बुङो जे आं बेखौ नेनानै थानानै दा बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो सानगोन बे भिडिअनि गेजेरजों दा बे भिडिअआ जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे इम्परटेन्ट जानानै दं आरोखि जे बे भिडिअनि सायाव जे आं मा बुंनो सानदों जे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय जे अब्लासो गोथौयै बे भिडिअनि बादै जे नोंथांमोना बुजिनो मोनगोन थांनाय दाख्लि बावैसो जे यूनाइटेड फर्म अफ एक्स एनडिपि नि सोद्रोमाफोरा जे गोदान राजखान्थि दोलो जे बिटिआर बा बिटिसिआव जोंनि बड'लेण्डआव जे सोरजिबाय डक्टर अंजलि दैमारी बिथांखौ आफादगिरि महरै थिसनथाइ होनानै दा नोंथांमोन दा बे गोदान पार्टी जोनोम जे बड'लेण्डआव जे गोदान राजखान्थि दोलो जे जोनोम जाबाय दा जोंनि हादराव गणतान्त्रिक देश बेवहाय बयहाबो मोनथाय दं बयहाबो गाव गावनि साननाय हनायखौ जाफुंहोनो नाजायो मोनफा मोनफा सिमां थायो बयहाबो दा नोंथांमोन बेनि सिगां आं भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा जे बुंनो सानदों आरोखि जे जोंनि बड'लेण्डआवहाय जे रिजनेल राजखान्थि दोलो जोंहा मोननै दंखायो ट्रेक्टर आरो नांगाल नङा होमबा नोंथांमोन दा बिनि बेलायाव जों सिगांग्रो जों सानग्रोनांगोन सिगांनि हिस्ट'रिखौ 1886 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बड'फा ब्रह्मनि नाजानायाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय बे मोनसे सिगांनिफ्रायनो फैबाय थादोंमोन जे फैयै फैयै फैनानै बिएसि सुक्ति जाबाय बिएसि सुक्ति जाखांनायनि उनावहाय जे बिएसि सुक्तिखौ जोगार हरनायनि उनावहाय जे एबसुनिफ्रायनो गावनानै जोंनि बर'आ खावनै जानानै बिएलटि दादोंमोन बिनि सिगां एनडिपि दाग्रोदोंमोन डक्टर रन्जन दैमारी बिथांनि दैदेननायाव 1994 मायथाइयाव जे आफादगिरि महरै जे बिथाङा जे एनडिपिखौ गायसनदोंमोन जे एनडिपि मोनसे जे बिग्रायारि हानजा जे बड'लेण्ड सोमावसारनायनि दा बे मोनसे आफादखौ दा बे मोनसे बिग्रायारि हानजाखौ दादोंमोन फैयै फैयै फैनानै आरोबाव 1992 मायथाइयाव जे जोंहा बिएलटि बड'लेण्ड लिबारेशन टाइगार फोर्स मुंनि जे गोदान जे जोंहा आरोबाव बिग्रायारि हानजा जे जोनोम जादोंमोन बिनि उनाव बिथांमोना कन्टिनिउ आन्दलन खालामनायनि उनाव 2003 मायथाइयाव जे बिटिसि सुक्ति जादोंमोन बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव एबसु आरो एनडिपिफोरा कन्टिनिउ जे बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामै खालामै दा नै 2020 मायथाइयाव दाख्लै बावैसो जानानै थांनाय जे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिया जानानै थांबाय दा नोंथांमोन जों बेखौनो बुंनांगोन आरोखि जे जोंहा बड'लेण्डआव गासिबो बड'लेण्ड सोरजिग्रा मोनफ्रोमबो आफाद बा दोलो बिग्रायारि हानजा बिथांमोना गाबागाव मोनफा मोनफा राजखान्थि दोलो दंसै नङा होमबा नोंथांमोन दा साननानै नायोब्ला बेयो मोनसे दावहा जोंनि बर'नि गेजेरावनो बे दावहाया जासिगोन बे दावहाया जोंनि बर'नि गेजेरावनो जोंनि बर'नि लिडार साफा साफा दैदेनगिरिनि गेजेरावनो जागोन बुंनो थाङोब्ला बे दावहाया नोंथांमोन ट्रेक्टरनिफ्राय प्रमद बर' नांगालनिफ्राय हाग्रामा महिलारि आखाइनिफ्राय गर्जन मोसाहारि बिबारनिफ्राय बिस्वजित दैमारी आरो दा गोदान पार्टी जोनोम मोननाय एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दा बे अंजलि दैमारी साफ्रोमबो जोंनि बर'नि लिडारजों जोंनि बर'जों बर'जों बर'नो बे दावहाया जासिगोन आरोखि नोंथांमोन जोंनि बर'आ दा थुख्रा थुख्रा गावस्राजोबनाय मोनफा मोनफा दा भटआनो रानजोबसिगोन आरोखि दा नोंथांमोन जोंनि बर'फोरनि सेन्टिमेन्टआ दा बहाय बांसिन जों नुहुरगोन दा साननानै नायोब्ला रन्जन दैमारी सारखौ साननानै गोबां जोंनि बर'फोरनि सेन्टिमेन्टआ रन्जन दैमारी सारनायाव बांसिन थांगोनखौ जों नुनो मोनहरो आरोखि
दा बेनि बेलायाव नोंथांमोन जोंनि बर'नि भटफोरा जोंनि बर'नि गासिबो भटार्सफोरा खोन्दो खोन्दो जा गावजोब्बाय आरोखि नोंथांमोन। थारैनो बुंनो थाङोब्ला उननि समाव दा मा जाहैगोन जों बेखौसो गिनांगौ आरोखि नोंथांमोन। दा जों बेखौसो साननो गोनां जानाय फैबाय आरोखि। जोंनि बर'नि भटफोरा रन्जन दैमारि सारनि सेन्टिमेन्टजों गावनोबो हागौ, गोबां बर'फोरा रन्जन दैमारि सारखौ हेफाजाब होनोबो हागौ, बाट गुबुन जाथिया बेखौ हेफाजाब होगोनखौ जों नुहुरा आरोखि नोंथांमोन। दा बेनिखायनो नोंथांमोन जोंनि बर'नि जारिमिना हरबायदि खोमसि जागोन नामा दा नुहुरो आरोखि नोंथांमोन बेखौहाय। दा गोबाङानो रन्जन दैमारि सारनि सेन्टिमेन्टआव हेफाजाब होगोनखौ जों नुहुरो, बाट जोंनि भटफोरा जोंनि बर'नि भटफोरा गासिबो खोन्दो खोन्दो दा गावस्राजोब्बाय आरोखि, बायफ्लेजोबनाय। दा हरबायदि खोमसि जोंनि बर'नि जा बिसायख'थि जागोना दा नुहुरो आरोखि नोंथांमोन। दा माबायदि जागोन जों उननि समावसो जों बेखौ मोनथिसिगोन आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोना बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा जे खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो, गोदान राजखान्थि दोलो जे बिटिआरआव जोनोम जाबाय, आरो बिनि उनाव दावबायसा बर' बिथाङाबो जे मा बुंखो जे नोंथांमोना खोनासंदो आरो नोंथांमोननि साननायखौ जे कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि। गोदान राजखान्थि दोलो जे सोरजिनायखौ जे नोंथांमोना मा सानदों, नोंथांमोना माबायदि लुबैदों। दा बुंनो थाङोब्ला जोंनि गासिबो जे बिग्रायारि हान्जा बिथांमोननि बड'लेण्ड सोरजिग्रा बिथांमोना गावबागाव मोनफा राजखान्थि दोलो दंसै, नङा होमबा नोंथांमोन। दा जों बुंनो थाङोबा आरोखि, दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि जे नोंथांमोननि गोसोनि साननायखौहाय। মই অভিনন্দন জনাইছোঁ। ডেম'ক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত, গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব, পাৰ্টি ভাঙিব, এইটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে। গতিকে এইটো আৰু এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল। মই অভিনন্দন জনাইছোঁ নেতৃত্বক, আৰু আশা ৰাখিছোঁ যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব, আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সুচিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব, মই সেইটো আশা ৰাখিছোঁ। आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो। भारतआ मोनसे गणतन्त्र देश, बे गणतन्त्र देशआव जाय जि गोसो बे राजनितिखौनो खालामनो हायो। सोरबा राजनितिबो दानो हायो, सोरबा राजनितियाव थांनोबो हायो। नाथाय खोथा जाहैबाय मा, जोङो राजनितिखौ दाब्लाल' जाया, राजनितियाव जगदान जाब्लाल' जाया। राजनितिखौ जोङो दानायनि मोनसे जाहोनानो जाबाय मा, इलेक्सन गेलेनाय, इलेक्सन गेलेनानै देरहाना सरकार खुंनाय। बे बिथिङाव जों राजखान्थि हान्जाखौ दायो। दा बेखायनो राजखान्थि दानायनि उनाव राजखान्थिया कुनु देरहानाय सरकाराव खुंनो हानायनि सम्भाबना थायाब्ला बे दोलोखौ रायजोआ सापर्ट खालामा। दा बिदियाव रायजोफोरा बा जायफोर राजनिति खालामगिरि बिथांमोना एसे नोजोर होनानै नायनानै राजखान्थि खालामनाया मोजां होननानै आं सानो। दा आंनि इन्डिभिजुवेलनिफ्राय दिनै जि राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय होननानै खोनादों, आंनिफ्राय कंग्रेसुलेसना थागोन बिथांमोननिसिम, आंनिफ्राय साबायखर बावनाया थागोन, हामगलायथिया थागोन। बिथांमोनाबो गावनि सानस्रि सान्थौजों मा साननानै दादों बिथांमोननि खोथा। खिन्थु दिनैनि थारिखआव अन्तत' आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो।